खासि होद बुनाया मोजां जायासै हनै खासि नङै बादिसो नुयोना बे माथो बुहैदो दे नोंखौ बुदो दे गैला खिथंबायसो दे हो नुदों हमथाब्रा हमथा आथिङाव आंदो बुगासिनो बुदो ज' होगोनसो नोंसोर बेदरखौनो गेब्लेहोजोबगोनसो दा नोंसोरो नै बुनायानो जायासै हनै दाउला खासियानो थैलाबाय थैयाखै खर'आव हो माथो जाबाय हय मासे होदो मासेखौ आं बुलालायब्रा दे बुदो दे हनै गोलाव बुगोन नों जों बुनायखौ नायब्रा जामबालाय बिदि बुयो नामा हाबलांबायसो सिङाव哎呀妈逼的，气的，होसो नामा气的，होसो नांलायलायो ओइ दांफैगोन दै आयौ मा जाबाय दाना Bro, butar kada. ya mami, gila. Ini lah humdap deh. Hile jingsiang. Enemy ahead. Don't do anything else. Ayo di mana? Pembawa le. होसोनानै बिबु थिबु सुरजोबखाबाय बिफुला नङालै ओरैनोसो होनदों आमाइथिखौसो जेरदोंना गोदानाया होथारदों बसमोनहा स' लोगोफोर भिडिअखौ नायना माबादि मोनदों नोंथांमोनहा इन्टारेस्ट मोनदों जानांगौ एसेब्लाबो नङा होमबा लाइक होदो शेयार खालामदो कमेन्ट्स हरनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोनहा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना होदो जाहाथे आंनि भिडिअआ नोंथांमोनाव गोदान आपडेट लाबोयोबा नोंथांमोना नुनो मोनहैयो बेनोसै थेंक इउ